हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं लोगोफोर ओमफ्राय दिनैनि दिना एकदमबारे स्पेशल लाय आरोना मानो होनोब्ला दिनै जोंहा आनैनि फिसाला जिहेतु आंनि आदा बिनि माने आथिमंगल जानो दिनै थांसै आरो ओमफ्राय नै फारसेथिं रेडि जाबाय सिख्लाफोरा इनो बाजै गेदेर ओरै नानिबो थांगोन इनि फिसालायाबो थांगोन नै सिख्लाया माने माबाबो दङ फिसालाबो दङ बे सिख्ला सेकेन्डआ इनो जाहैबाय इनिनो फिसाजो सिख्ला गेदेर गेदेर एकदमबारे साफा साफा सिख्लाफोरा ओमफ्राय इथिंजाय बर गोदान खैना गोदान देलायबाय जादों जायाखै ना लाजिबाय दं बा जों खालामलायदोसो हाबा जानानै आया नै माबा हाइलाइट होनाय रखम जोंख्लाबलायदो ए खैना गोदाना माबा मावनांबाय सोर खोलैनायखौलाय ए देलायबोबाय फैबाय नानिया बोलो जोंहानि बिनानाव इयो आंहानि नुदो दे नै सिख्लाया इ थार्ड सिख्ला ओमफ्राय आङो फर्थ सिख्ला गोजा साइनबर्ड गोनां गोजा ओमफ्राय इयो बोरायसो इयो ओमफ्राय इथिंजाय सेंग्राफोरखौ नायनि र' सोर सोर थांहांदो सेंग्राफोरा बोरो हायन नै सेंग्राया जों गामिनि आंनि जोनोमगिरि गामिनि सेंग्रा नै फिसालासो इयो बाजैनि फिसाला ओरैहाय दाउ दानग्रायाबो माथो हेन्डसाम जालायदो दिनै दाउ दानग्रानोबो सासे नायबोनांसिगोन बोरो इथिं सोर अ इबो सेंग्रा सबायझार गामिनि दा जोङो पिलपिलिदो थांगोन आरोना बागमारा होननाय गामियाव एकदमबारे रुपुहि जानानै थांनांगौ आरो दा जोङो थांबाय थासिगोन हेन्डसाम नुदो दै खिन्थु दिनै रेडि जादोंना जायाखै माल माथाफोरा इ दाउआ फिथाइलाय अ लाबायना क्लासा मा जादों बायदो दा थांनो गोनांनि खुलुमबाय नै दा जोङो थांहोलांसै आनैया गाबो देलै खुलुमबाथाय इनो दुखु फैबायानो इना दे फैफिनगोन दे दा आलासि जादों दुखु फैना होयो होनलाय खुलुमबाय नै इखौ खुलुमबानो जासो खुलुमखांबाय ए आनैखौ खुलुमखांबाय खुलुमबाय दे नोंनि दिनै नायगोन बेथा दाउ दानग्राया दिनै दाउदै लानानै फैसिगोन मा बिमानि बेग लाना उसुखुथु जादो नोंलाय गथ'आलाय आयै नै न'आव थांनो मोनांनानै माबायदि मोनदो नोंलाय मोजां मोनदो खुसि जादों दा गाबबा गैलाहाय थाबो नाङा दे ए बर गोदान दिनै खैनाया थाबबा बोरै बिबा जागोन दिखु गोदान खासिबाव बिनानावखौ लाबोगोन दे जा बिनानाव दङ साफाथार लाबोगोन ओइ बयसफोरा माबोरै सिख्लाफोर नायनांगोन दै ओइनो फैबाय जा दायफरा दायफर नोंथां आबौ थांहोलांबायानो जोङो ओइ फैदो दुफां बिमाया सबायझार गामियाव फिथा बखालिखौनो सासेबो मोनाखै ओंखायनो माने आंहानि लोगोखौसो लांफानो होननानै फैदो आरो ओइनो मानसिया बेथनोबो फिथा बखालिया बेफोरबादि थासारि फै माबार खार फिसालाखौबो लाबफालायबाय यानसो फिसाला ए बेथो मोनफैबायहाय बेथो अबे न'आ मोनफैबाय लोगोफोर नै मोनफैबाय नोंसोरनिसो दायित्व इयो बखालाया अबे बखालाया थिनहर नै बखालि फिसाया ए बखालाया नै बखालाया बरथरायानो माथो बखालासो जाबाय दाउ माबा माबि मेथाइ मुथाइ
बाखि माखाबोरो गारि दोनैदो बाखि माखा नै गांगा टपायाबो मोनफैबाय इथिंजाय रकेट आन्दो जालायदो थौ थौदो बा सफैग्रोबायानो इसासो बखालिया जनो मोना नोङो ओइ बखालाजों लोगोसे जहैलाय जनो साहायाखैलै हो साहायाखै सफै नै सफैबाय फैना गोदान दुखु फैदो नामा दुखु फैनो मोनसिगोन दे एबार आलासि जानो मोनसिगोन बिजि फिसाय जुगे जोंलाय बहा फैबावनो मोननो जों फैखाबाय आरो दिनैनो ओंखायनो नै गुलुला फैखाथारदो जोङो बे सिख्लायानो मासेल'थार नै नायल' जाल' सासेल' लों नोंसोरो दे दै गाङाबाबो लोंदो नै बिब'आ लोंनांगोनथ' आरो आलासि गोदान नालाय ओमफ्राय दा आंहा गांथाराखै आंना गोरलैनि सभाब दं इसे बया मोननायबो मिथिथारा लोङाबा लोङा बिदिनो लायो आंनो फेम्फा गुर फुनायसो नांगौमोन सायाव बेथिं रकेट फैदों बैनो रकेटआ मालाय खिथ'नांगौ नोंथ' मोनफैजोब्बाय ओमफ्राय बर गोदानानो दाबो मोनफैयाखै मालाय नै बर गोदानानै दासो आयै बर गोदान मानो आर'नाइया मानो बख'खो आर'नाइया लाफिन मानो बख'खो साहा लोंनोसै नै साहा होफैबाय सेंग्राफोर दे जा अबाव मा ओंखाम जानो लिंदों जोंना दिनै जानायनि दिनै बर गोदानदो फैनाय दायो लास्टआव थांनो गोनां मोनजाबावगोनसो दायो थांनो गोनां मोनजागोन फैना गोरारै बर गोरारै जाबाय जायो खननै खनथाम मोनजायो ओंखामखौ नास्ता दैयो थौ बिदिब्ला ओंखाम जानो जफैबाय जोङो एयाव ज' खैना गोदान खाथियाव मानसिबो माने आबैया ज' आंदो आबैया नोंसानि आबैनो नै खैना गोरारैनि नै बिथांमोना ओंखाम जानो रेडि जाबाय रेडि उदै बुंजासे जानांगोन माबोरै सेंग्राफोर माबोरै थिगैनो ना नोंनो दिनै खासे लांथारगोन दै गुदुं फुदुंनो दाउखौ मोनफुनो लांफानांगोन नैथिंजाय मा बिबनाङा नै आखाइ सुना होदो नै फैसा थुरिनाबो फैसा बिगुमाया मालाय गोबांथार गांनै जाबाय आखाइ सुना होनायनि बा दायो आरो जाखांनानै सुबाबो नोंसोर होनांगोन आरोबाव जादिलाखा ओंखाम होबाय नै सिख्लाफोरा बांमारानि सिख्लाफोर गोजो सिख्लाफोर दं बिराद सिख्लाफोर दं इसोर गामियाव लोङा दे नै अमा बेदर ना ओमफ्राय जाग्रोफ्लांदो नुनानै थानो हायाखै दे बावगारदो
सेस दे जा बरथरा जा हर गोदान नै खैना गोदाना फांसन दायो ओइ नायलांगोन होनबा मोनलायजों फांसन नायनो होनबा लोगो जाखायो दायो बिमा बिफानो मान होनो नागिरदों नै हौवा गोदानजों हिनजाव गोदानजों खैना गोदाननि बिमा बिफा नै खुलुमनो नागिरदों मान होनो नागिरदों आबौ आबैबो दंलायोहाय सानै बिबै बिबौनो नै फिसाजो आङा बोरै ओइनो नै फिसाजो गथ'आ आंहानिसो आङो बखालि महरै मोनजाखांनानै बोरैबा गोदाव सोराव न'खौ गोसोखांहरजोब्बाय नोंसोरो ना गेदेर गेदेर मोनजानायखाय न'खौ गोसोखांहरजोब्बायनो नै बर गोदान खैना गोदानानो सासे ओमफ्राय नै जों बर गोदान खैना गोदान देरबायानो ओइ केमेरा नायसोखायो आसला दोरखिना खांदो दोरखिना गिसिबसिमना खैना गोदाननो सिब गरम जाजोब्बाय नै गोलोमजोबलायबाय मोखाङा आइना अ दासो समायदो हो इना माबाया माबाबाय जुराया गेवबाय दिनैनो लांफागोन दै यानिखौ सासे नागिरनानै बखालि ओरैनो बखाला नै आथिमंगल जानो फैनाया जोंहा देवानिजों आंजों लोगो लानाव बेरायनो फैदो ओमफ्राय लोगोआ मा जाहोनो नागिरदों जोंखौ गोजा गोजा वाटारमेलन जानाय एसे गिदिरखौ मोनजाजोबो नामा जानाया न'आव लांगोनहाय उदैफोरा थान्दा जाथो दे बेगरखौ मोननाङा जोंहा नायो बारा बुद्धि गैया गोदैथार आयु फिसा दोनबा गोथाव जायो गुमैनि लाबोनाय थेंक इउ नाय थेंक इउ गुमै आब' नोंनि अननायाव जों मोनजाबाय हरदैनोबो इनो लाजिदो इया नै लाजिदो मा थाद गैला आंना संख्रिल' होबा गोथाव जागोन वाव टेस्टि उसा लुगै उसाया दाइखौ मोनाबा बेल्ला बेथा जालायगौमोन उसा माबानियालै मानासनिया दाखालि गोदैयानो नङामोन खोमा जादोंमोन ना वाटारमेलन जोङो मानासाव दे थंगालिफोर मोजांहा आयु एसे मोजां फांखा होना होदो गोलोम बोथोराव नै लोगोनि न'आवहाय जोंनो होआगारा गावसो जाग्रोबाय मानसिखौ रायख' रखम नुखाया बिखास नुगाय नामा जानि नै बेयाव सार्भ खालामना दोनदो जों बेखौ जानोसै आलु होबा गोथाव जामारगौमोन खोमा जाला दे थेवबो उदैया थान्दा जानोसै नायगो जानानै हो जानमनि टु मारबा फिसाखौ नायथ' बबे आं सैया इ बुस्थुखौ मिथिया मानोबा नै जानोखौ आग्गा गोजालायथारदोहाय बेसो नै यानसो आफाय गोनांदोसो जागोन सोर नै नाफाथिखौ नाय नाफाथि होननाया नैनो नाफाथिया खुगाया गुवार आइना इसे गाहामैनो गुवार मार नै जोंबो दं लाजियो इसे ओइनो मालाय नाफाथिनि फिसाफ्रा बुलायलायदो आरो नै अनसु आं खेरना बार मोनबावगोनलै निजोरानियालै मामबार
Tisu होनलाय होनलाय Ang मोनसेयावनो होबाय मोनसेयावनो होबाय Lidah nanggumin na. नांगौ लोगोफोर जों दा नाफाथिमोननि न'आव दं जों माबा जाबाय दं वाटारमेलन Malam kulay na. माबानो हमनो वाटारमेलन होननायखौ look जानायखौ this is watermelon लोगोफोर आं मोनसे बाथ्रानि बे बुस्थुआव कि बेगर थाबाय बायो बियो ओरै गब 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 जाग्रासो बेगर थानाया एसे खस्थ' जाबाय आरो ना भगबाना बानायग्रासो इखौ बेगर होनाङामोन ना इयाव बेगरखौ गारखांबाय आं ओमफ्राय जाबाय सोर सोर आंनि बायदि वाटारमेलननि बेगरखौ डिस्टार्ब मोनो कमेन्ट हर आंबो मोनो आंनिबो लोगो थानो हागौ ना नै बेसेबा गेदेर सेन दिनैसो नुफेरदो इ सेना ना साग्रा नङा Beरायनो फैदोंमोन फायथोंसो. मानसि साग्रासो ना सिखावखौ साग्रासो इयो नै ना खमलखादा गिदिरथार. नोंनो उदै गिदिर बिदै गोनां बिदै गोनां नाया इयाव हाबनांगौ दा. इसोर इयो ना सिखाव साग्रा सेन जों खैना गोदानखौ गारनानै इयाव बेरायनो फैबाय ओमफ्राय सेन नुफैबाय गेदेरथार ना बारलि साग्रानो ओइ बागमारानि दैमा मोनदो जोङो नै हायो दैमा गामिनि दैमा गामिनि सिख्लाया बिसोर गामियाव जोङो दसे बेरायनो फैदोंमोन आयै गथ' गथाय लानानै हे भगबान दा जोङो थांफिनोसै आरो हौवा गोदान हिनजाव गोदाना मा जानानै दंबा रागासो जाबाय खोमा जोंखौ गारनानै बेरायहैजोब्बाय होननानै दा जोङो थांफिनबाय दङ दैमा बारनाय गामियाव माबोरैबा जादों नामा माबोरैबा इ गोबाबथार इ गोदैथार हा दैया गोदैथार इ गोदै ओमफ्राय इलाय गोबाबथार गोबाब ओमफ्राय आलुआबो मायबा दं नामा नाय ओइ आलुखौ टिटुआखैलै गो सिङाव मायबा दं नामा हे गोदैसो आलुआबो थेवबो गोदै सिनि होदो नामा थिया सिनि लगायदो माबोरै दैया गोदैथार सिनि बारनि ओमफ्राय बाजाराव आलु सिनि इ सिनिथ' आरो सिङाव सोदो खोमा होमबा सिनि लगायद' जोबनायाव बिदि जायोनो जोबनायाव नोंनाबो गोदै हो ओमफ्राय ओंखामाबो गोदै ओमफ्राय सिखोन जाद' बा गोदैबाबो जायो नामा जागोन आं दैखौ गारजोबना लागारो दै एसेल' बखल लुजना लाङो नालाय गासिबो जा ओमफ्राय नोंनालाय आं नुलासो नों आं गासोना गावबो मा लाखादों आखाइ सुदो जोबनानै सिख्लाफोरा जा एदावदो सेंग्राफोरखौनो हमना लाबोलायदो ओइ इसोरना जुरिमाना थायोनो ओंखामखौ जाजोबाखैमोन इयो ओंखाम जाजोबैनि मा जाबावगोन दा बेथो बेसेबा ओं आगै दासो फैद' दा दहायनो दे मेंबाय नामा बर गोदान ओंखाम जाखांना मेंबाय दा नोंहानि लोगोखौ बासाया नोङो ए गैलाहाय एदावलायदो नै सेंग्रा सिख्ला फैसा 500 बिदो फैसा 500 बिदो पेन्डेल जनांगोन पेन्डेल जबासो फैसा 500 videographer wow video baनायबाय video खालामगासिनो
Ini